खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो साननि समावनो बेंकआव डाकाति हाबनानै गासै 60 लाख रांसो लुथिनानै थांदों नलबारि आमियापुर पान्जाब नेशनेल बेंकआव मैया साननि समावनो साब्रै डाकातिफोरा पिस्तल दिन्थिनानै बेंक सिंनि 60 लाख रांसोखौ लुथिनानै थांदों डाकातिफोरा गंनै बाइकजों फैदोंमोन आरो बाइकनि नाम्बार प्लेटखौ गोसोम सेल'टेपजों लागायनानै दोनदोंमोन बेनिखायनो बिसोरनि बाइक नाम्बारखौ रावबो हमनो हायाखै साब्रै डाकातिफोरा खुगायाव गोसोम मास्क गाननायजों लोगोसे खर'आव हेलमेटबो हमदोंमोन बेनि थाखायनो बिसोरनि महरखौबो नुनाय जायाखै बेंकनिफ्राय रां लुथिखांनानै थांनाय समाव बिसोरो बारावनो गुलि गावनानै सुबुंफोरखौ सिगिदोंमोन आरो बिसोरनि गुलि गावनायजोंनो सासे नयन दास मुंनि सेंग्रानि देहायाव गुलिया नांदों खौरांनि बायदिब्ला गुलि नांजानाय नयन दासआ गोब्राब जोखोम जादों आरो बिथांखौ देहा फाहामथायनि थाखाय गुवाहाटीसिम दैथायहरदों जाथाय जाखांनाय लोगो लोगो नलबारि पुलिसआ फैनानै जाथाय जानाय जायगायाव नायबिजिरफैदोंमोन नाथाय डाकातिफोरखौ दासिमबो पुलिसफोरा हमनो हायाखै भिडिअ गेम गेलेनानै नेट फोजोबनायनि दायाव बिदायानो गावनि असे फंबायखौ सुथारदों बे जाथाया राजस्थानाव जादों जधपुरनि महामन्दिर थाना ओनसोलाव भारा न' लानानै थाग्रा गंसे नखरनि बिदा देरसिना गावनिनो असे फंबायखौ भिडिअ गेम गेलेनानै नेट फोजोबनायनि दायावनो देगारजों सुथारदों बिदानि बैसोआ 23 बोसोर बैसो आरो फंबायनिया 12 बोसोर बैसोनि पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला बुथारग्रा बिदानि खर'आ बारा मोजां नङामोन नाथाय नखरखौ सालायनायनि बिबानखौ गासैखौबो लाजोबोमोन बुथारग्रा बिदानि मुङा रमन आरो बुथारजाग्रा फंबायनि मुङा राय फंबाय रायखौ बुथारखांनायनि उनाव बिदा रमना खारखोमादोंमोन नाथाय पुलिसफोरा दा रमनखौ हमनो हाबाय रायजोफोरा लामानिफ्राय खनखांनानै मोनदों 2000 आरो 500 रांनि गोबां बिलाइ बे जाथाया इउपिनि गरखपुराव जादों सासे फालांगिरिया बस्थायाव रां लानानै गंसे अट'जों थांदोंमोन थांबाय थानाय समावनो लामायाव फालांगिरिनि फैसाफोरा माखासे गलांदों बे गलांनाय रांखौ खनखांनो थाखायनो ट्राक ड्राइभारनिफ्राय लानानै गासै रायजो राजाफोरानो थुबुर जादों जाथायनि सोमोन्दै फालांगिरिया पुलिस थानायाव खौरांखौ हैदोंमोन उनाव पुलिसआ फैनानै माखासे रांखौ बोखांफिननो हादों पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला फालांगिरिया गासै 1,83,000 रांखौ बस्थायाव सोनानै लांदोंमोन बेनिनो 1,26,000 राङा लामायाव गलांदों उनाव पुलिसफोरा 42,000 रांखौ बोखांफिननो हादों नाथाय 84,000 रांखौनो बोखांफिननो हायाखै आलफानि बारग' डिपुटि कामान्डार इन चिफ दृष्टि राजख'वाया बावैसो सिगां सारेन्डार जाखांनायनि उनाव आसाम पुलिस आरो आर्मिनि जइन्ट अपारेशन खालामनायाव तिनसुकिया जिल्लानि पानिगिरिनिफ्राय आलफानि आरो सासे बाव लिडारखौ हमनो हाबावबाय हमजानाय आलफा लिडारनि मुङा प्रान्तिक आसम पुलिसफोरा बेनिफ्राय माखासे हाथियारबो हमनो हादों सनापुर पुलिस इन्डियान आर्मी क्राइम ब्रान्च आरो फरेस्ट अफिसियेलफोरनि जइन्ट अपारेशन खालामनायाव 12 केजि मोख्रा बेदर आरो 4 मोख्रानि खर'जों लोगोसे 2 सिखारिखौ हमनो हादों बेनि अनगायैबो सिकिउरिटि फर्सफोरा बिसोरनिफ्राय गंनै सिलाइ आरो गर 11 गुलिबो हमनो हादों गाहाय थाखोनि सुबुंखौ खानाय सिननानै होनायनि थाखाय 50,000 जुरिमाना होनांदों बे जाथाया कर्नाटक मेमरु जिल्लानि नन्जानगुरि तालुकदार हल्लारे गामियाव जादों गोदान मुगायाव जोंनि समाजा गोबां जौगाबाय नाथाय दासिमबो माखासे मानसिफोरनि साननाय हनाय आरो नियम खान्थिफोरा सोलायाखै मल्लिकार्जुन सेन्टी बिथाङा सासे नापित एबा खानाय सिनग्रामोन बिथाङा गाहाय थाखोनि मानसि एससि एबा एसटिनि खानायखौ सिननानै हरदोंमोन बेनि थाखायनो गामिनि दैदेनगिरिया बिथांखौ गामिनिफ्राय आलदा खालामनायजों लोगोसे 50,000 रांनि जुरिमानाबो फोनांदों बिथां मल्लिकार्जुन सेन्टीआ बुंथिनाय बायदिब्ला बिथांखौ गाहाय थाखोनि मानसिफोरनि खानाय सिननानै हरनायनि थाखाय जुरिमाना फोनांनाया बियो गिबि खेब नङा बिनि सिगांबो खेबथाम बिदिनो गोबां रांनि जुरिमाना फोनांखांबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो इउपिनि प्रतापगढ़ जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव रड एक्सिडेन्ट जानानै गासै 14 सुबुंनि जिउ खहा जादों मानिकपुर पुलिस थानानि सिङाव थानाय प्रयागराज लखनऊ हाइवेआव बे गिख्रंथाव जाथाया जादों
गंसे एसइउभि गारिजों बिसोरो हाबा जाखांनानै न' फारसे फैगासिनो दंमोन। हरनि समाव नुस'नियाव गारि सालायग्राया हाइवेआव दोनथ'नाय गंसे ट्राकखौ गोबारैनो सौग्रावफैदों आरो बेयावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। बे जाथायाव गासै 14 सुबुंनि जिउ खहा जादों, जेराव बेनिनो 6आ गथ'साफोरमोन। पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला जाथाय जाखांनाय उनाव बे 14खौ देहा फाहामथायनि थाखाय खाथिनि हस्पिटालसिम लानानैबो थांनाय जादोंमोन, नाथाय हस्पिटाला गासै 14खौबो थैबाय होननानै फोसावदों। बे दुखुनांथाव जाथायखौ इउपिनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायदों। आसामनि 108 एम्बुलेन्स सार्भिसनि मावथिफोरा माखासे दाबिखौ लानानै गुवाहाटी क्लाबाव मैया धरना होदोंमोन। बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला कभिड-19नि समाव बिथांमोनहा जेरैबायदि गाव गावनि जिउखौ दान होनानैबाबो रायजोफोरनि थाखाय खामानि मावबोदों, बेबायदि आसाम सोरखारा बिथांमोननि नांगौ बायदिखौ सुफुंनानै होआखै। बिथांमोननि दाबिफोरा 108 एम्बुलेन्स सार्भिसनि मावथिफोरखौ पार्मानेन्ट खालामनानै होनाय, बेथन बारायनानै होनाय आरो कभिड-19नि समाव बेथननि अनगायै जि 1,000 रां होदेरदोंमोन बेखौ दोनथ'वालासे अराय समनि थाखाय होनाय। आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आनजादनि रां जाख्ल'ग्राखौ सिआइडिआ आरो सासेबाव हमनो हाबावबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुङा कुमुद कलिता। बियो गोलाव समनिफ्रायनो खारखुमानानै दंमोन। सिआइडिआ दा बेखौ हमनो हाबाय। कुमुद कलिताया संस्कृतलनि सासे फोरोंगिरि। बियो साब इन्सपेक्टर आनजादाव रां जाख्ल'नायनि अनगायैबो गोबां गुबुन गुबुन साख्रिफोरनि मुङावबो रां जाख्ल'दोंमोन। कुमुदखौ हमनायनि सिगां सिआइडिआ बिनि बिबोनां कुशल दासखौ हमदोंमोन। बिनिफ्रायनो सोंनाय फिननाय लानायाव कुमुदनि आखाइ थानायखौबो मिथिनो मोन्दों। हिमाचल प्रदेशनि गंसे गामियाव खेबसेयैनो गामिनि गासैबो सुबुंफोरनाव कभिड-19 पजिटिभ मोन्दों। हिमाचल प्रदेशनि टरां होननाय मोनसे गामियाव गासै 42 सुबुंफोर दंमोन। बेनिनो 41 सुबुंफोरनाव कभिड-19 पजिटिभ मोन्दों आरो सासेनावल' कभिड-19 नेगेटिभ मोन्दों। बिथांनि मुङा भूषण ठाकुर, 52 बोसोर बैसोनि। बिथाङा गावनाव कभिड-19 नेगेटिभ जानायनि सोमोन्दै बुंथिनाय बायदिब्ला बिथाङा जेब्लाबो सांग्रां जानानै थादोंमोन, जेब्लाबो मास्क गानदोंमोन, आखाइ सुबाय थादोंमोन आरो ससियेल डिस्टेन्सखौबो फालिदोंमोन। कंग्रेसनि प्रेसिडेन्ट सनिया गान्धी बिथाङा दिल्लीखौ नागारबाय। दिल्लीनि आबहावाया जोबोर गाज्रि, जायनि थाखाय सनिया गान्धी बिथाङा दिल्लीखौ नागारनानै थांदों। कंग्रेसनि प्रेसिडेन्ट सनिया गान्धीनाव चेस्ट इनफेक्शन जादों। बेखायनो डक्टरा सनिया गान्धी बिथांखौ दिल्ली बायदि गुबुंले आबहावायाव थायालासे मोजां आबहावा आरो एसे गुदुं जायगायाव थानो थाखाय बिथोन होदोंमोन। बिथांनि बिथोन बायदियैनो सनिया गान्धी आरो बिथांनि फिसाज्ला राहुल गान्धीआ दिल्लीखौ नागारनानै गवायाव थाहैबाय। स्कटिश आमेरिकान अथर एबा लिरगिरि डगलास स्टुआर्टआ 2020 मायथाइनि बुकार प्राइजखौ मोननो हाबाय। बिथाङा बे बान्थाखौ सुगी बेन मुंनि नभेलनि थाखाय मोननो हादों। बिथांजों लिरजानाय सुगी बेन नभेलानो बिथां लिरनाय गिबिसिन नभेल। सुगी बेन नभेलखौ बिथाङा गावनि जिउ जारिमिनखौ लानानैनो लिरदोंमोन, जेराव बिथाङा गंसे गरिब नखराव सासे जौ फाग्लि बिमानि गोरबोआव जोनोम मोननानै मा दुखु खस्थ' सहायनांदोंमोन बेफोरनि सायावनो लिरदोंमोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।